बर' थुनलाइ आफादनि बे गिबि जारिमिन जानो नाङामोनखौनो आं होनबाय थागोन। सोरबा सोंबाबो होनगोन आं गावखौनो गाव एसे बेवहाय माने गसंनानै सासे बादायारि जानानै एसे दुखुबो मोनदों आरो देरहायोबा देरगानायबो मोनगोन। आंजों रायजो राजाया दं। देरगानायखौनो नांगौ आरो रायजो राजाफ्रा जेबायदि आंखौ कंग्रेसुलेसन होखालाबायखादों मानसिफोरनि मोखांखौ नायनानै आंहाबो फोथायनाय दं आं देरहागोन। बेयो जारिमिनानो सोरजिनाय जामारगोन बियो बर' थुनलाइ आफादाव। जिहेतु नुबाय नैबे गिबिसिन बिसायख'थि गेलेनाया मोनसे माने लबि सिस्टेमखौ लाबानो नोंथांनि बायदि जिहेतु माने सोरबाया जिहेतु नोंथांमोन बायदियाथ' गोबां माने बर' थुनलाइ आफादनि थुनलाइनि जौगानायाव गोबां नांसिगौ खिन्थु माब्लाबा बिदि लबि सिस्टेम फैनानै सोरबाया बिदि खालामनो खाबुखौ मोननाय नङा जुदि बिसायख'थि जाबाय थायो। बेखौ जोङो साननांगोन बयबो हारसिङैनो जाला बोथोरा सोलायदों रोंनाय रानायाबो बारा जादों मावनो लुबैनायाबो बारा जादों बारहावाया मोजां जादों बर' राव थुनलाइ जौगानायनि खामानि मावनायनि खाबुआ बारानिफ्राय बारा फैदों सरखारि बिथिंजोंबो गनायथि मोनदों जेरै जोंनि रावा भारत संबिजितनि 80 फारियाव हाबबाय जेब्ला बेयो मोनसे जौगाफारियाव थांदों खिन्थु जौगाहोथारनांगौ दा गोरों गोरा मानसिफ्रानो फैनानै बादायफैनांगौ बादाया लुबैफैनांगौ खामानि मावनो हांखुर जाबोनांगौ राव थुनलाइयाव होमबा बियो जोंनि राव थुनलाइनि मोनसे देरगाथावसो बाथ्रा मावनो लुबैनानै फैनाया आङो बिदिखौ बरायो फै बयबो फै आरो जों बिबान मोनबानोल' जे मावो बे नङा आंबो मावबोफेरखायाखै बेबायदि बिबान गैयाबाबो आंहा स्पेस दङ मावो आङो ओमफ्राय दा बे हिसाबैनो बयबो मावनांगौ बोसोन होलायनांगौ आंनो जाफ्लांबाय बा आं नङाबाबो सोरबा जादों बोसोन होनांगौ राहा दिन्थिनांगौ नङाबालाय बोरैथो हारिफोरनि सिनायथिखौ थामोनथाखौ बोरै गोजोर खालामनो जौगाहोनो बे आंनि गोसो गोरबोजों एखे लुबैनाय देरहायोबा आंबो मावनो नाजागोन खौसेयै बर' हारिया जिहेथु गावफ्ले गावफ्ला धोरोम बिथिंजों राजखान्थि बिथिंजों बेखौ नुनानैनो बर' थुनलाइ आफादनि जोनोमखा बर'खौ खौसे खालामनो राव थुनलाइनि मोन्थोरजों खौसे खालामनायनि नाजाबोनाया बै गेदेमा बिथांमोनहा सानग्रोदों दा बे हिसाबैनो बे जे धारा दङ जों खौसे जायै थानो लुबैनायनि धारा बे धाराखौ लाखिबाय थानो आं नाजागोन आरो आं जे बिबान लाबोदों बर' थुनलाइ आफादाव आं बे खामानिखौनो मावबोबाय थादों आरो दाबो जिउयै बाहामै हारिया खौसे जानांगौ ज' ज' मदद होलायनांगौ जौगानांगौ बेखौनो आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबो बे समाव नुनो मोनदों आरो बेजों गोबां माखासे बेबायदिनो जेब्ला पलिटिक्स लेभेलजों लोगो जायो पलिटिक्सनि एंगेल थानानै पलिटिक्सनि खामानिसो मावो होननानै गोबां ससियेल मिडियाआव फोसावबाय थायो जे बर' थुनलाइ आफादाबो पलिटिक्सजों लोब्बा दं नामा होनना बुङो पलिटिक्सफ्राथ' नाजाखागोन खिन्थु जों बिबानाव थानायफ्रासो बेखौ हमथानाया जोंनि बिबान जोंनि थांखिया मा बेबायदि पलिटिक्सआव थाबाथ' गावस्रा थागोन जिहेथु गोहो सिलायनायनि पलिटिक्सनि मानसिफ्रा नोंखौ नांगौ समाव मालाबा लागोन मालाबा गारगोनबो मालाबा सहाय होगोन मालाबा होआबो जानो हागौ सहाय होगौबाबो सहाय होनो मोननायनि खाबुआ थाहैयाबो जानो हागौ जिहेथु बिसोरनि गोहोआ मालाबाबो गोजोर नङा बे हिसाबै पलिटिक्सनि मानसियाबो बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरखौ एसे गोथारै दोननाया बिथांमोननि बर' हिसाबै बिथांमोननि बिबान जानाया मोजां आरो जोंनि हारिनि गेजेराव बे उमुख हान्जा बे मोनसे आगोलनो प्रि अकुपाइड सानखानानै बे उमुख हान्जानिसोलै बे उमुख हान्जानिसोलै बे एना एनिया जोंनि थाखाय खहा लाबोगासिनो दं आरो आं लुबैयो आं बिबानाव मोनोबा बिबानाव थायोबा बेबायदि दाजाथों बेबायदि खालामनो दा नाजाथों आं बाहाय माने बेबायदिखौ आङो लुबैया नोंथांखौ जुदि माने आफादगिरि मानसिफ्रा गिबि खामानिया मा जागोन नोंथांनि बायदि गिबि खामानि हिसाबै आङो गिदिर गोलावफोरखौ लानानै सनमान होनानै गोरों गोराखौ सनमान होनानै लामाखौ दा बे बोथोरा जोबोद
गावस्रा बोथोरखौनो आं होननो लुबैथारगोन होमबा बिनि खामानिखौनो आङो माबोरै खौसे खालामनो हायो साननायफ्रा मोनसेयाव ज' थांनो हायो मोनसेयाव दङ बयनाबो खिन्थु हाबाफारिनि माखासे सानलायनायाल' एसे फाराग बे उमुक ग्रुप बे उमुक हान्जा बिदिजोंनो जोंनि खामानि मावनांगौफ्रा मोजां खामानिया उन जागासिनो दङ आं बिदिखौ नुयो ओंखायनो गिदिर गोलावखौ लानानै सावरायनाया आंनि गिबि थांखिया एबा हाबाफारि जागोन Thank you, sir. गोजोन